खुलुमबाय बेयो बड'लेण्ड इंखं टेलिभिजन दिनै 21 जुन 2021 समबारखालि सानसेनि बरादखौ नोंथांमोननि खाथियाव लाबोदों आं सदानन्द दैमारिया। सिगां फरायनो लादों मेष राशि गिबि हांखो अ ल। दिनैनि साना बारा मोजां नङा, गोसोखौ गोबां गुलुं गुजुं मोनगोन। गुबुननि गोसोआव दुखु होफ्रांनो हागौ, सोरजोंबा नांलाय खमलाय एबा एना एनि जानोबो हागौ। सांग्रां जानाया गाहाम। गोसोनि साननायफोरा देबारनांगोन। देहाया दिनै बारा मोजां थानाय नङा। गोबां रोखोमनि देहायारि जेंनायाव गोग्लैगोन, लोमजानायबो मोनगोन। रांखावरियाव मोजां, नाथाय अदेबानि खरसायाबो बांगोन। बेफार फालांगियाव मोजां होनजायो, गुबुना नाथाय खहा खालामनो नाजागोन। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव एना एनि फैनो हागौ। मावनो लानाय खामानिखौ मावनायाव गोबां हेंथा नुजाथिगोन। नेगेटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। गोसोआ दिनै जोबोर आला खाला जागोन। गुबुनजों बाङाय बुंनायानो गाहाम। सोरबा खाथि लोगोआ गाज्रि नोजोर खोमागोन। सांग्रां जानाया गाहाम। जायखि खामानि मावा मानो माबा नङा माबा मोनसे हेंथा नुजाथिगोन। वृष राशि गिबि हांखो इ उ ब। दिनैनि साना बारा मोजां नङा, गोसोखौ जोबोर उसुखुथु मोनगोन। गोसोनि जिंगाया बांगोन, गोजोननायनि आंखाल जागोन। गोथों आरो गोग्गो साननो रोंनाय नङा। नेगेटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। मावनो लानाय खामानिखौ थि समावनो मावफुंनो गोब्राब जागोन। समाजाव मान मोनगोन। रांखावरियाव बारा मोजां नङा। सोरबा लोगोआ थगायनो नाजागोन। सांग्रां जानाया गाहाम। बेफार फालांगियाव मोजां नङा होनजायो, गोबां खहा जानांनोबो हागौ। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव एना एनि फैनो हागौ। देहाया दिनै मोजाङै थागोन, अब्लाबो नाथाय जानाय लोंनायाव सांग्रां जानाया गाहाम। समाजाव मान मोननो हागोन। सोरबा लोगोजों रायखोमा जानो हागौ। लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर आला खाला जागोन। गुबुननि गोसोखौ बोनो हानाय नङा। गोसोनि साननायफोरा देबारनांगोन। खुसिनि आंखाल जागोन। जेबो गोदान हाबायाव आखाइ होथ'यैआनो मोजां होनजायो। मिथुन राशि गिबि हांखो क स। दिनैनि साना बारा मोजां नङा। मावनो लानाय खामानिखौ थि समावनो मावफुंनो गोब्राब जागोन। गोसोखौ जोबोर लोरबां मोनगोन। देहाया दिनै मोजाङै थागोन, अब्लाबो नाथाय जानाय लोंनायाव सांग्रां जानाया गाहाम। रांखावरियाव बारा मोजां नङा। नाङा फाङा खरसाया बांगोन। बेफार फालांगियावबो मोजां नङा। गोबां खहा जानांनोबो हागौ। न'खराव अनलायनाय फैगोन। समाजाव मान मोननो हागोन। गोसोनि साननायफोरा देबारनांगोन। गुबुननि गोसोखौ बोनो हानाय नङा। सिगांनि जेंनाखौ सुस्रांनो नाजायोब्लाबो गोबां हेंथा फैनो हागौ। गोसोआ दिनै जोबोर आला खाला जागोन। लाइमोनफोरा गाज्रि खौरां मोननो हागौ। फरायसाफोरा फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोननो हागोन। कर्कट राशि गिबि हांखो द द ह। दिनैनि साना जोबोर मोजां। लोगोफोरनि हेफाजाब मोननानै गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन। गोबां बिथिङाव गोदान आरो मोजां खाबु फैगोन। बेफोर खाबुखौ दानागार। गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन। मावनो लानाय खामानिखौ थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनो हागोन। रांखावरियाव जोबोर मोजां होनजायो, अब्लाबो नाथाय खरसायाबो बांगोन। बेफार फालांगियाव मोजां मुलाम्फा मोननो हागोन। देहाया दिनै मोजाङै थागोन, अब्लाबो जानाय लोंनायाव सांग्रां जानाया गाहाम। गुबुननि गोसोखौ गोरलैयैनो बोनो हागोन। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन। बिदा फंबायनि हेफाजाब मोनगोन। गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन। बिमा बिफानि अननाय आरो बोर मोननो हागोन। समाजाव मान मोनगोन। फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोननोबो हागोन। गोसोनि साननायफोरा जाफुंगोन। धोरोमारि बिथिङाव गोसो दुंखांगोन। सरासनस्रायै दिनैनि साना जोबोर मोजां आरो मोजाङैनो बारग'लांगोन। सिंह राशि गिबि हांखो म ट। दिनैनि साना जोबोर मोजां।
गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन। समाजाव लोगो लेवा बांगोन। मावनो लानाय खामानिखौ थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनो हागोन। रांखावरियाव जोबोर मोजां होनजायो। आरजिनाय धोनखौ दोनथुमनो हागोन। गोबां धोन आरजिनो हागोन। बेफार फालांगियाव जोबोर मोजां मुलाम्फा मोनगोन। न'खराव अनलायनाय फैगोन। गोसोनि बोलोआ दिनै बांगोन। गुबुननि थाखाय मोजां खामानि मावनानै होनो हागोन। गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन। सोरबा रोंग'सानिफ्राय बोसोन मोनगोन। गोसोनि साननायफोरा जाफुंगोन। धोरोमारि बिथिङाव गोसो दुंखांगोन। लाइमोनफोरा मोजां खौरां मोनगोन। फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोननोबो हागोन। कन्या राशि गिबि हांखो प ट दिनैनि साना बारा मोजां नङा। बयजोंबो गोरोबनो रोंनाय नङा। हरखाबै सोरबा लोगोनिफ्राय गाज्रि खौरां मोननो हागौ। सिगांनि जेंनाखौ सुस्रांनो नाजायोब्लाबो जाफुंनाय नङा। गोसोखौ दिनै जोबोर उसुखुथु मोनगोन। गुबुननि गोसोखौ बोनो गोब्राब जागोन। रांखावरियाव मोजां, नाथाय खरसायाबो बांगोन। बेफार फालांगियाव मोजां। देहाया दिनै मोजाङै थागोन। अब्लाबो नाथाय जानाय लोंनायाव सांग्रां जानाया गाहाम। गोबां सुबुंजों लोगो मोनलायगोन, नाथाय थार लोगोनि आंखाल जागोन। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन। समाजाव मान मोननो हागोन। गोसोनि साननायफोरा देबार नांगोन। लाइमोनफोरा जोबोर आला खाला जागोन। फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंगोन आरो मोजां फिथाइ मोननोबो हागोन। गोसोनि साननायफोरा नाथाय जाफुंनाय नङा। माबा नङा माबा मोनसे हेंथा फैगोन। नेगेटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। तुला राशि गिबि हांखो र ट दिनैनि साना जोबोर मोजां। बहाबा दावबायहैनो खाबु मोनगोन। गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन। गोसोआव गोदान बोलो फैगोन। जाफुंसार दावबायनो हानानै गोसोखौ दिनै जोबोर गोजोननाय मोनगोन। गोसोनि बोलोआ बांगोन। गोसोनि साननायफोरा जाफुंगोन। मावनो लानाय खामानिखौ थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनो हागोन। लोगोफोरनि हेफाजाब मोनगोन। देहाया दिनै मोजाङै थागोन। रांखावरियाव मोजां। मोननो गोनांखौ दिनै मोननो हागोन। बेफार फालांगियावबो जोबोर मोजां होनजायो। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन। फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोननो हागोन। गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन। धोरोमारि बिथिङावबो गोसो दुंखांगोन। सरासनस्रायै दिनै साना जोबोर मोजां आरो मोजाङैनो बारग'लांगोन। वृश्चिक राशि गिबि हांखो न स दिनैनि साना जोबोर मोजां। देहाया दिनै मोजाङै थागोन। पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। गोसोआव गोजोननाय फैगोन। रांखावरियाव जोबोर मोजां होनजायो। मावनो लानाय खामानिखौ थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनो हागोन। बयजोंबो अनसायजागोन। बयनिबो अनसायनाय मोनगोन। गोसोनि साननायफोरा जाफुंगोन। गोसोनि बोलोआ बांगोन। समाजाव गोबां मान मोनगोन। न'खराव अनलायनाय फैगोन। रांखावरियाव दिनै जोबोर मोजां होनजायो। अदेबानि नाथाय खरसायाबो बांगोन। बेफार फालांगियाव जोबोर मोजां मुलाम्फा मोननो हागोन। गुबुननि गोसोखौ बोनो हागोन। सेंग्रा सिख्लाफ्रा गोसोखौ दिनै जोबोर रमान्टिक मोनगोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनोबो हागोन। फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोननोबो हागोन। सरासनस्रायै दिनै साना जोबोर मोजां आरो मोजाङैनो बारग'लांगोन। धनु राशि गिबि हांखो ढ फ भ दिनैनि साना जोबोर मोजां। गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन। गोसोआव मोजां आरो गोग्गो साननाय फैगोन। मावनो लानाय खामानिखौ थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनो हागोन। गोसोनि साननायफोरा जाफुंगोन। गोसोआव बोलो बांगोन। रांखावरियाव जोबोर मोजां होनजायो। मोननो गोनांखौ दिनै मोननो हागोन। गोबां धोन आरजिनो हागोन। बेफार फालांगियाव जोबोर मोजां मुलाम्फा मोननो हागोन। समाजावबो गोबां मान मोनगोन। देहाया दिनै मोजाङै थागोन। अब्लाबो जानाय लोंनायाव सांग्रां जानाया गाहाम। न'खराव अनलायनाय फैगोन। बिदा फंबायनि हेफाजाब मोनगोन। बिमा बिफानि अननाय आरो बोरखौ मोनगोन। सुथुरखौ गोरलैयैनो फेजेननो हागोन। जेरावबो देरहासार जागोन। गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन। फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोननोबो हागोन। सरासनस्रायै दिनै साना जोबोर मोजां आरो मोजाङैनो बारग'लांगोन।
मकर राशि गिबि हांखो ख ज दिनैनि साना बारा मोजां नङा गोसोखौ जोबोर उसुखुथु मोनगोन गोजोननायनि आंखाल जागोन रांखावरियाव मोजां नाथाय खरसाया बांगोन बेफार फालांगियावबो मोजां होनजायो नखराव अनलायनाय फैगोन मावनो लानाय खामानिखौ मावफुंनो गोब्राब जागोन समाजाव दिनै मान मोनगोन सोरबा लोगोनिफ्राय हरखाबै गाज्रि खौरां मोननो हागौ गोसोनि साननायफ्रा देबर नांगोन गोसोनि बोलोआ दिनै लोरबां जागोन गोसोआ दिनै जोबोर आला खाला जागोन फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोननो हागोन धोरोमारि बिथिङाव गोसो दुंखांगोन कुम्भ राशि गिबि हांखो ग स स दिनैनि साना बारा मोजां नङा गोसोखौ जोबोर गुलाय गुजाय मोनगोन मावनो लानाय खामानिखौ थि समावनो मावफुंनो गोब्राब जागोन समाजाव मान मोनगोन गोबां मुंदांखा सुबुंजों लोगो मोनलायगोन रांखावरियाव जोबोर मोजां कुम्भ राशि गिबि हांखो ग स स दिनैनि साना बारा मोजां नङा गोसोखौ जोबोर गुलाय गुजाय मोनगोन मावनो लानाय खामानिखौ थि समावनो मावफुंनो गोब्राब जागोन समाजाव मान मोननो हागोन गोबां मुंदांखा सुबुंजों लोगो मोनलायगोन रांखावरियाव मोजां नङा गोबां धोन खहा जानांनो हागौ बेफार फालांगियावबो मोजां नङा देहाया दिनै मोजाङै थागोन अब्लाबो नाथाय जानाय लोंनायाव सांग्रां जानाया गाहाम नखराव अनलायनाय फैगोन गुबुननि हेफाजाब मोनगोन लाइमोनफोरा गोसोखौ दिनै जोबोर रमान्टिक मोनगोन फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोनगोन मीन राशि गिबि हांखो ड स दिनैनि साना जोबोर मोजां बयजोंबो अनजागोन बयनिबो अनसायनायखौ मोननो हागोन गोसोखौ दिनै जोबोर गोजोननाय मोनगोन गोसोआव गोबां बिथिंनि रोंगौथि बांगोन मोनफ्रोमबो बिथिङाव सांग्रां जानो रोंगोन गोसोनि बोलोआ बांगोन गावनि गोसोनि साननायखौ गुबुननो फोरमायलायनोबो हागोन गोसोनि साननाया जाफुंगोन मावनो लानाय खामानिखौ थि समावनो मावफुंनो हागोन गुबुननि अनसायनाय मोननानै गोसोआ दिनै जोबोर गोजोनगोन देहाया मोजाङै थागोन रांखावरियाव जोबोर मोजां बेफार फालांगियावबो जोबोर मोजां होनजायो नखराव अनलायनाय फैगोन बहानिफ्रायबा मोजां खौरां मोनगोन सेंग्रा सिख्लाफ्रा गोसोखौ दिनै जोबोर रमान्टिक मोनगोन फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोननोबो हागोन सरासनस्रायै दिनै साना जोबोर मोजां आरो मोजाङैनो बारग'लांगोन दिनैनि राशि फरायनाया एसेनोसै जोबनायाव बेखौनो खावलायो जाहाथे नोंथांमोना सानफ्रामबो जोंनि बे बड'लेण्ड इंखं टेलिभिजनखौ नायबाय थायो आरो साबस्क्राइब खालामो एसेनोसै गोजोन्थों।